माथो रावबो जाया जाया होनोहाय आंनो जाथारनोसै दिनै आयदा आयदा माखो गोरा गोथाव मा गोथाव टेस्टि रावबो जाया जाया होनो ना दाउ आथिंखौ दा मानि आयदा बेदर हारा अननानै फिसा थैलायनायनि जाहैदों खुलुमबाय लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै ओमफ्राय बुथेथे होननानै दा मुगै लोगोफोर लाइक कमेन्ट खालामा लासिनो डाटा ओमफ्राय लोगोफोर आंनि चेनेलाव गोदानै सोरबाफोर हादोंब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय ओमफ्राय आरो आसा खालामनाय थाबावो नोंथांमोना आंनि भिडिअखौ फुरा जोबजासिम नायलांगोन माबा ब्लग लाफुनायावनो फिसालाया जि आखुबाव खालामफैखायो माबा ओमफ्राय दिनै मा भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय मैथ्रुखौनोथ' थाइथाब थाइब्र' लाबोदोंमोन मोनासै लाना फैबाय फिसालाखौ मैथ्रु लाबोनो होबाय थाइनै थाइथामल' लाबोदे आबा होनबाय हनै मनासै लाना फैबाय बिदि जायो मनासै नांगौ आरो मैथ्रुखौ थाइथाम थाइब्र' लाबोबानो जायो मैयाथ' सनिबारमोन नालाय लोगोफोर ओमफ्राय सावरिफोरनो जोंहा जेबो बेदर फिसा इदि लोंनाय जानाय होनाय जायाखैमोन आरो ओमफ्राय दिनैसो आरो दिनै रबिबार ओमफ्राय माइबो इसे दंखायोमोन नालाय लोगोफोर इखौनो रोगाखांनानै माने जानाय लोंनाय खालामनो होननानै बिराद लाहार फाहार जगार खालामगासिनो आरो जों दा ज' जाजाय बिजावजालि गासिबो ओमफ्राय बिदिनो सान्स मोननायावनो डेन्स मारिनोसै होननाय बायदि आरो माइखौ माने बिगाथाम दंबावोमोन आरो माइआ ओमफ्राय बेखिनिखौ माने रोगानो होबाय आरो जोङो इसोरखौ ओमफ्राय दायो जों संनाय खावनाय लाहार फाहार ओमफ्राय नोंथांमोननो एसे देखायनि मा ओंख्रि संहांदो ओमफ्राय अनलाजों दाउ संहांदो लोगोफोरनो जिबायदि मेजेम गोनांखा आरो दाउआबो जि मेजेम फरा गोजावलाय बिजावजालियानो गोदागासिनो ओमफ्राय आरो नै हांसोआबो गोदाखांबाय हांसोआबो जि माबा ओंखारखादोस' बेदर ओंखारखादो अनलाखौ इसिङाव संनोसै आरो ओमफ्राय बाहेराव बिजावजालिफोरा बिदिनो सोरबा अमा बेदर एवबाय सोरबा हांसो एवबाय सोरबा ना एवबाय बिदिनो लारि लारि एवगासिनो दं आरो बिदिनो लोगोफोर जानायाबो जोंहा न'खराव परियालानो गोबांखा आरो सोरबाफोर सासेया सानै फैदेरोबाथ' लाजाखाया आरो ओरैबायदि मानसि जाखायो ओरैबायदि गोबां ओंखाम नांखागौ आरो लोगोफोर ओमफ्राय आं दा सारायसे थिब थिब ओंख्रि संनोसै आरो लोगोफोर थोगोन ना थोआ मिथिया आरो गथ' गथाय बुंनांला आरो बेसेबा बुरजा दंबावोसो ओमफ्राय आङो अनलाजों दाउजों संनोसै लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ एकदम फुरा जोबजासिम नायलांबानो जाबाय जाय जायनि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो लोगोफोर नै आंना बेदर एवनाया जाबायबो आरो जि मेजेम ओंखारखादो आरो ना दाउजोंसोमोन नालाय दैनो गोनांसोमोन नालाय नै जि मेजेम ओंखारखाबाय ओमफ्राय आङो मस्ला लागाव दांना होबाय आं हाथासुनि खनसेनि लोगोफोर दैखौ बेखिनियालाय नांखागौ आरो ना न'नि गोजाबाबो नांखागौ दालाय आरो मालाय दंबावोसोहाय लोगोफोर ओंख्रिया गोदौबाय लोगोफोर आङो अनखौ फ्रि फ्रि होना होनसै आरो आङो नै बिदिबायसा फ्रि फ्रिसो होनो मोजां मोनोहाय लोगोफोर आं दैयाव गलायनानै होलायलाया आरो ओरैनो फ्रि फ्रियैनो गोदौनायाव जेखाय गोदौदो बिदि होयो आं लोगोफोरनि मोनबाय लोगोफोर आंना ओंख्रिया ओमफ्राय नै दा दुन्दिया एसे गारना होनोसै आरो दुन्दियानि समाव आरो दुन्दिया होनो मोनाबाथाय एसे बोरैबा मोनो आरो गोसोखौ ना मा होनो लोगोफोर टेस्टि जाबाय लोगोफोरनि ओंख्रिया मोनबाय लोगोफोर साखिना नायनोसै आरो नै साखियाबाथ' आरो संख्रिया नांनो नाङिखौ मिथिया लोगोफोर गोथाव जादों लोगोफोर बरिया ओमफ्राय गेसाव अमा बेदरखौ एवबाय आरो लोगोफोरनो बिजावजालि 3 नाम्बारा एवगासिनो दायो नै जि टेस्टि नुखाबाय बरिया नुखाबाय भाजाखौ जि गोथाव नुबायहाय नै लोगोफोर अमा बेदर भाजाया अमा बेदर गोजा आरो आलु सालु होलायासै बिबु ओमफ्राय मोदोम ओमफ्राय थैबो दंना सोर बिखायानो गांनै गांथाम माथो थैयानो इसेल'थार आरो गांसेबाव बुस्थुआनो गैया सं
प्लास्टिकानो एसे गांथाम गांब्रै फैबायहाय बेथो ओमफ्राय लोगोफोर नै नाबो लाबोदोंमोन आरो ओमफ्राय नाखौ माने रोसि संलायला ओरैनो भाजा रखम दै होनानै फोमोननोसै आरो आलु संख्रि मस्ला मस्लि होफबनानै ओमफ्राय आं सारायखौबो सुलायासै लोगोफोर हेब्बादिनो दांना होबाय संनानैनो साना दोबैलांगोन होननाय बायदि आरो लोगोफोर एकदमबारे मोनसेनि उनाव मोनसे आइटेमानो आइटेम ओमफ्राय नैखौ आरो आलु ज्रो होनानै रोसि जेब जेब होनानै माने भाजा मोनसे एवबावनायनोसै आरो लोगोफोर संना मोनालायो साथामबाबो गैया जेनखायो लोगोफोर मा नागिरदों इयो माबानि नेहान बिबारनि माबा खारदै जाया नै इयो इसे दरनैसो दोनबाय आं हांसोजों मैथ्रुजों मोनबाय लोगोफोर नै गोथावनो टेस्टि नुखाथारबायना लोगोफोर नै बरिया एवखाबाय ओमफ्राय नै अमा बेदराबो जि गोथाव नुखाबाय आरोना लोगोफोर जानोसै लोगोफोर अनलाजों दाउ ओमफ्राय हांसोजों मैथ्रु ओमफ्राय ना अमा बेदरलाय ओमफ्य बिजा जालाय अनला जाया नालाय लकेल दाउ ओमफ्राय अमा बेदर ना